सुबुं सम्पद सोरजिनायनि थांखिजों मसलपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि मोनसे समायना माइ हानाय हाबाफारि। बिटिआर ओनसोलनि रायजोफोरजों खौसेथियै खामानि मावलांनाय आरो सुबुं सम्पद सोरजिनायनि थांखिजों मसलपुर जिल्ला इउपिपिएल दोलोआ माइ हानाय हाबाफारि लादों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म आरो जिल्ला इउपिपिएल दोलोनि बिबानगिरिफ्रा आखायाव खासि लानानै आबादनि फोथाराव खौसे माइ हादों। ओनसोलनि रायजोफोरजों दोलो मावथिफ्रा जथायै माइ हानायनि सायाव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बुङोदि सुबुं सम्पद सोरजिनायनि असिलायै रायजोफोरनि गेजेराव अनलायनाय लाबोनाय आरो गोजोन खौसेथि खामानि मावलांनो प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा गोख्रों थांखि लादों। मसलपुर डिस्ट्रिक्टनि बानजायनायाव मसलपुर ब्लकआव सुबुं सम्पद जोंहा मोनसे सेन्ट्रेलि मोनसे हाबाफारि लानाय दङ आरो बे हाबाफारियाव दिनै मसलपुर ब्लकआव गाजा गोमजायै डिस्ट्रिक्टनि बेंगिरिफोर आरो जोंनि ब्लकनि बेंगिरिफोर गासैबो जोंनि आइजोनि जोंहा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट मेम्बार गासैबो दैदेनगिरिया दिनै 10 बिगा हानि जे माइखौ हानायनि दिनै जोङो हाबाफारि लादों। ओरैनोथ' जोङो जोंनि डिस्ट्रिक्टनि आरो जोंनि ब्लकनि जि माने जोंनि लिडारफोर दङ बे माखासेखौ लानानै बे हाबाफारिखौ लादों आरो जोबोर समायना जि सिमां लानानै जोङो थांनाय समाव बे इउपिपिएल दोलोखौ रायजोआव दिनै सासन खालामनो थाखाय फैदों आरो प्रमद बर' सारनि जि सिमां जे माने ग्राउन्डआव थानाय जे रायजोफोरखौ जेसे हागौ एसे सहाय होनाय बेवहाय जोंजों आरो समाजजों मोनसे मोजां सोमोन्दो कानेक्सन खालामनायनि सिमां लानानै बे हाबाफारिखौ लादों आरो बिदिनो गोबां हाबाफारि दङ लामा फाहामनायनिखौ लानानै आरो मानसिनि जि हाबा आरो थैनायनि समाव जि जोंनि हाबाफारिबो थायो बेफोर हाबाफारियावबो जोङो फारि फारियै गासिबो सुबुं सम्पदनि दाराहै कानेक्सन खालामनानै जोंनि ओनसोलाव गावजों गाव अनलायनाय भेदा भेद गैयि बे मोनसे सानखांथिखौ लानानै जों बे हाबाफारिखौ मावदों। दिनै खमियाव दिनै जों बेयाव 400 सुबुङा दिनै बेयाव ज' जानानै बे हाबाफारिखौ मावगासिनो दं आरोखि। दिनैनि जि हाबाफारि बेनि गेजेरजों आबादारिफोरखौ मा खावलायनो सानो? आं बेखौनो होनदों जे जोंनि बिटिआर हालामाव स्पेसियेलि जिहेतु जोङो दाख्लैसो मोनसे माने हा पाट्टा सेरेमनि हा पाट्टानि लेन्डनि जि माने लेन्ड राइट होनायनि जि मोनसे हाबाफारि लादों जों माइ हानाय जों लोगोसे हाफोरखौबो जाहाथे गावनि नामाव गासैबो खालामनानै लायो जिखिनि हाफ्रा गावबा गावनि नामाव फैयाखै पाट्टा मियादि जायाखै बेफोर हाखौबो जाहाथे जोंनि बिटिआरनि हालामनि रायजोफ्रा फैगौ 10 दिन 15 दिननि उनाव जिहेतु जोङो माइ हानायखाय दोनथ'नांगौ जादों माइ हाखांनाय लोगो लोगोनो जोङो 10 दिननि मोनसे सार्कोल अफिसाव समायसीमा खानानै दङ बेयावनो गावबा गावनि सार्कोल अफिसारखौ लोगो हमनानै गासैबो हानि जेंनाखौ गासैबो सुस्रांनो हागोन मानगोनां प्रमद बर' दैदेननाय जि माने हा पाट्टा होनायनि हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लाजोबनो थाखाय आं खावलायहरदों आरोखि। औ जोङो आगोलनि बायदियैनो बेबायदि थांनाय बोसोराव जि जोंहा अलरेडि एग्रिकालचाराव गोबां रोखोमनि डेभेलपमेन्टखौ लानानै जोङो ट्रेक्टरखौ फ्रिहाय हालेवना होनाय जि माने जाय गरिब खेथियकफोर दङ बिथांमोनहा ट्रेक्टरखौ जोंनि माने ब्लकनिफ्राय फ्रिहायनो लानानै हालेवहैनो हागोन माइ हानाय मेचिन दङ बेखौबो हानो हागोन आरो बिदिनो एग्रिकालचार अफिसाव गोबां रोखोमनि हासार आरो गोदान माने खेथि जेरै स्ट्रबेरि आरो आलुनि बिधान आरो बेसरनि बिधान जों एभेलेबल खालामनानै होनो नागिरदों। नै फैगौ 7 दिननि गेजेराव जोंनि बिटिआरआव थानाय रायजो राजाफ्रा जाहाथे एग्रिकालचार अफिसाव कानेक्सन लायो आरो गावबा गावनि बिधान बेसर आरो माने लाइ दालि बेबायदि जों गोबां माने बिधान जों बायदों आरो बेखौ रायजोफोरनो होनो थांगासिनो दं आरोखि। जिल्ला हिसाबै जे जोंनि थिखानाय जे सुबुं सम्पद जों रायजो राजाफोरजों जिखिनि रिलेसन लाखिनाय बे रिलेसन लाखिनायखौ जों दिनै रायजो राजा गासैबो लानानै जों दिनै माइ हानाय हाबाफारि लादों। बे माइ हानाय हाबाफारिया बेनि थाखायनो लादों जे जोंनि गेजेराव खामानि मावनाय जि हुदा बे हुदाया जे खमायलांदों बेखौ लानानै जों मोनसे जांख्रिथाय लाबोफिननो नागिरदों। इउपिपिएल हानजाया जों दिनै रायजोफोरजों लोगो लानानै जे दिनै माइ हानाय हाबाफारिखौ जों जागायदों जेन जोङो बांसिनानो जोंहा मोनबा जिल्लायाव बांसिनानो जों जिथुखे आबादारि हिसाबै जों आबादावबो जों जौगानांगोन जों आबादनि जों जांख्रिथायखौ लाबोनांगोन बेनि थाखायनो जोङो दिनै मुसलपुर जिल्ला हिसाबै जों माइ हानाय हाबाफारिखौ लादों आरो बेनि थाखाय जों रायजो राजाखौ बेखौनो जोङो खावलायनो नागिरदों जे जोंनियाव जि खामानि मावनाय हुदाखौ लाबोनानै जोङो जौगानांगोन
आरो जौगानांगोनबा जोंनो नैबे आबादा जोंनि थाखाय मस्ट प्रयजन होननानै जों सानो इउपिपिएल हिसाबै दिनै जों सानदों मा इउपिपिएल हिसाबै जोङो नैबे भुटान हायेननि जिथुखि जोङो हायेनाव थानाय हिसाबै भुटान हाजोनि साहा हायेनाव थानाय हिसाबै गोबां जोंनियाव खालि हा आरो बिराद मोजां आबाद जानाय हासार हा दङ दा बे हाफोराव जिथु जों मोजां आबाद फसल दैखांनो हायोब्ला आरो माइखौ जोङो मोजाङै जिथु साइन्टिफिकेलि जोङो मावनो हायोब्ला बे माइखौ जोङो मा खालामनो हायो मोनसे ब्रेन्ड जोङो जोंनिफ्राय माइरं जोङो दिहुननो हायो आरो बै ब्रेन्डखौ जोङो जोंनि नर्थ इस्टनि गोबां जायगायाव जोङो अरुणाचल इटानगर मिज'राम जिखिनि दङ नर्थ इस्टआव बैफोर रायजोफोराव जोङो जेनेखि माने दैथायहरनो हायो जे जोङो नै मोनसे माबाजों जोङो मुं खालामनो हायो जे जोङो दिनै जोंनियाव गोबां माइरंफोरखौ जोङो हारियाना पान्जाबनिफ्राय जों लाबोयो नाथाय जोङो जोंनियावनो बे एसेबां मोजां फैलाव हा दङ हिसाबै जोङो बै माइफोरखौ मोजां ब्रेन्ड दिहुननानै अरुणाचल इटानगराव दिहुननानै हरनो हायोब्ला साप्लाय होनो हायोब्ला जे जोंहा मोनसे ब्रेन्ड जागोन जे बे बड'लेण्डनि माइ नङाबा माइरं नङाबा अरुणाचला सोलिनो हाया मेघालया सोलिनो हाया त्रिपुराया सोलिनो हाया थिग बेबायदि जोङो जोंनि जे नैबे इउपिपिएल पार्टि आरो इउपिपिएलनि नैबे सरकार बे सरकारा बेबायदि जोङो दिनै बिथांखि लादों आरो बे बिथांखि लानाय लेखा जोङो दिनै आबादारिफोरखौ गासैखौबो जों दिनै फोरमायनो नागिरो नैबे माइ हानायनि जोहै जे गासैबो माने जायफोरा आबादारि बे आबादारिफ्रा मोजां आबाद जोङो मावनो थाखाय जोङो खावलायदों जायफोरा बिजनेसमेन बै बिजनेसमेना मोजां बिजनेसमेन मावनांगोन जायफोरा माने साख्रिआवला बिथांमोना मोजां डिउटि मावनांगोन आरो बेबायदि मावनायनि गेजेरजों बड'लेण्डखौ जोङो मोजां जोङो सुन्दर भाबै जोङो मोजां जौगासार जोङो बड'लेण्ड दानो हागोन जोंहा बिदि जोङो फोथायनाय दोङो दा बेनिफ्राय जोङो फारफ्रोमनि बिथिंनिफ्रायबो जोङो दिनै इउपिपिएल सरकारा रायजोफोरनिनो सरकार हिसाबै मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एमए खालामनाय जानांगोन बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा reality.publicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन